दिनै फोरबुनि रायजोआ जाहैबाय कालार फोननानै क्रुस गिदिर गिदिर दोथाबनायाव बा इसोरनि रायजोआ जाहैबाय माबा मोनसे नियम निति खालामनायाव नङा खिन्थु इसोरनि रायजोआ नोंजोंनो दङ जाय व्यक्तिनियाव जिसुनि जिउआ दङ बेयावनो इसोरनि रायजोआ दङ आरो दिनै इसोरनि रायजोआ बुंनाय बाथ्राजों नङा नाथाय बिनि बोलोजोंसो दिनै जायफोरनाव फैसा एकाउन्टाव दङ नोंनि फैसा लानायखौ लानानै दम खालामनाङा नोंनि खामायनो हानाय नोंनि बारि बागान नोंनि सम्पतिखौ लानानै दुगा दाजा जों बेखौसो मिन्थिनांगौ इसोरखौ जोङो मिन्थिगौ आरो बेखौ सिनायगौ बेयावसो जोङो गौरब खालामनांगौ बेनिखायनो जोंनि बे समा जाहैबाय सिरि मोननायनि सम नों बेसे रोंगौ बेखौ लानानै गौरब दा खालाम बेसेबां थाखा दङ बेखौ लानानैबो दा गौरब खालाम बेसेबां नोङो फुराना सिनियर नोङो इसोरजों थाबायबोनाय इसोरनि मिनिस्ट्रि मावनाय बेखौ लानानैबो गौरब दा खालाम इसोरनि रायजोआव इसोरनि बोलोजोंसो सलियो इसोरनि गोथार जिउजोंसो सलियो इसोरनि रायजोआ हसाखै धन्यबाद होयो फोरबुनि अननाय आरो बिनि दयानि जुगिदियै बे मोजां समखौ जोङो मोननो हाबाय आरो बे समाव नोंथांमोना दि गाहायाव जिरायनानैब्लाबो बाया मोजोमा इसोरनि बोसोनखौ खोनासंनो इसोरनि बोरखौ नाजावनो गांनानै दङ बिनि थाखायनो जोंनि टीमाबो रंजानाय मोनदों जोङो गोबां जायगायाव थाङो गोबां मण्डलिफोरनियाव जोङो प्रसार खालामहैयो आरो बे गोबांनि गेजेराव बे मण्डलियाबो गांनाय मण्डलि आरो दिनै फिसा फिसा दोलोफोरा बिराद गांनानै दङ आरो जेरैबायदि गांदों एरैबायदिनो इसोराबो बिथांमोनखौ बाहायगासिनो आं फोथायो बे हाजो खाथियावब्लाबो फोरबुआ बे जायगायाव थानानै खामानि मावगोन हालेलुया फोथायनायाव बोलोगोरा जा इसोरनि बोसोनखौ आरो जिउनि थोननायखौ मानिनानै सलि अब्लानिया फोरबुआ बोर होनो माब्लाबाबो कनजुस खालामा हालेलुया प्रेज द लर्ड गोबां बिसय फोरोंनांगौ दङ खोन्थानांगौ दङ नाथाय टीमाव होजाखानाय बायदि टीमजोंसो आङो नोजोर बोनानै आङो गासै टपिकखौ आं लांनो नागिरदों हालेलुया प्रेज द लर्ड थ' दिनै जोङो नायगोन किंडम अफ गड इज नट इन वर्ड इसोरनि रायजोआ बाथ्राजोंल' नङा नाथाय बिनि बोलोजोंसो हम लोग जानना जरूरी है कि परमेश्वर का जो राज है वो सिर्फ बातों में नहीं परंतु समर्थ में है हालेलुया तो जों जेब्ला नायगोन 2 Corinthians chapter 4 verse 20 इसोरनि रायजोआ बुंनाय बाथ्राजोंल' नङा बिनि बोलोजोंसो आरो आंनि मैयानि फोरोंनाया बेनो जिसुआ दिनै जोंखौ डिनोमिनेशन प्रसार खालामनो फैयाखै नों जेसेबांखि गोथै गोथाव गोथार सोदोबजों नोङो बाहाया मानो डिनोमिनेशन प्रसार खालामनो दिनै जिसुआ फैयाखै दिनै जिसु ख्रीष्टआ फैदों रायजो होनोसो सोरगो रायजो होनो दिनै सोरबाया जुदि जिसुखौ नंगौजों आरो सैथोजों आरो बिनि बोसोनखौ मानिनानै सोलियोब्ला बिनि जिबनाव जाहैबाय इसोरनि रायजोआ अलरेडि फैखाबाय हालेलुया जोङो जेब्ला नायगोन लुकनि लिरनाय चैप्टार 17 verse 20 and 21 आंनि उनाव बयबो फरायफागोन इसोरनि रायजोआ माब्ला सौफैगोन होननानै खायसे फारिसाइफ्रा जेब्ला सोङो अब्ला बियो बुंफिनदों इसोरनि रायजोआ नुजासे फैनाय नङा रावबो होननाय नङा नै इसोरनि रायजोआ बियाव एबा बैयाव मानोना इसोरनि रायजोआ नोंसोरनियावनो दं हालेलुया दिनै फोरबुनि रायजोआ जाहैबाय कालार फोननानै क्रुस गिदिर गिदिर दोथाबनायाव बा इसोरनि रायजोआ जाहैबाय माबा मोनसे नियम निति खालामनायाव नङा खिन्थु इसोरनि रायजोआ नोंजोंनो दङ हालेलुया प्रेज द लर्ड जाय व्यक्तिनियाव जिसुनि जिउआ दङ बिनियावनो इसोरनि रायजोआ दङ आरो दिनै इसोरनि रायजोआ बुंनाय बाथ्राजों नङा नाथाय बिनि बोलोजोंसो दिनै इसोरनि रायजो होननानै बुङोब्ला बिनि बोलोखौ जोङो नुनो मोननांगौ इसोरनि रायजो होननानै बुङोब्ला बिनि सक्तिया जों बाइबेलनि बोसोनखौ प्रसार खालामनायजों लोगोसे बाइबेलनि बोसोनखौ मानिनायजों लोगोसे बिनि बोलोआबो जोंनि जिबनाव नुजानो मोननांगौ अब्लासो नों बुंनो हागोन दि इसोरनि रायजोआ बुंनाय प्रसार खालामनायजोंल' नङा बिनि बोलोआबो प्रसारजों लोगोसे थांफायो हालेलुया दिनै मार्कुसाव लिरनाय दङ
जिसुआ बुंदों संसार जोबनाय मानिसिम थां आंनि मुङाव प्रचार खालामबा बे माखासे सिनफोरा नुजागोन होनदों। जिसुखौ जायहा फोथायगोन जिसुनि मुङाव आरज खालामोब्ला हिलिं जागोन, जब्राफोरा सोखाजागोन, बुहुतफोर हमजानायफोरा होखारजागोन आरो गुबुन गुबुन रावजों बिसोरो रायगोन। जिबौफोरखौ दैखांब्लाबो बा जेबो हानि जानाय नङा, बा बिसफोरखौ दौजाब्लाबो जेबो हानि खालामनो हानाय नङानो। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै इसोरनि रायजो होननानै बुङोब्ला नों जुदि प्रेक्टिकेलि जुदि गाव जिउ खुङाब्ला जेबो बुजिया। गाव जुदि इसोरनि बोलोखौ नुफेराखैबा माब्लाबाबो फोथायनाय नङा, बुजिनायानो नङा। हालेलुया। जेब्ला आङो जिसुखौ नाजावजेनदोंमोन अब्ला आं सानदोंमोन खालि जिसुखौ नाजावबाय जिउनि बासायगिरि होननानै बेयावनो जोबथाबाय। नाथाय इसोरनि रायजोआ बेखिनियाव जोबथा नङा। जिसुखौ नोङो जिउनि बासायगिरि होननानै फोथायनाया बे जाहैबाय इसोरनि रायजोआव हाबजेननायनि एन्ट्रि गेटसो बियो। हालेलुया। आरो बे गेट सिङाव हाबलांनायावनो नों सन्तुष्ट जायोब्ला नोंहासो लस दङ। बे भालुकपुङाव जुदि थाङोब्ला बे अरुणाचल बर्डारनि गेटखौल' बारनानै नोङो बेयावनो थाब्ला नोङो ओरै बिथोराव मा मा गामि दङ बेखौ नुहैनाय नङा। आरो बे लामाजोंनो थाङोब्ला टावां बरफ गोलैनाय जायगाबो नों नुहैगोन। हालेलुया। दिनै जिसुखौदि नोङो जिउनि बासायगिरि होननानै फोथायदों, बे फोथायनाया जाहैबाय सोरगो रायजोआव हाबनायनि मोनसे गेटखौसो नोङो बारदों। हालेलुया। आरो बे गेटखौ बारनाय लोगोसेनो नोङो दा इसोरनि रायजोआव थाबायनांगौ। आरो इसोरनि रायजोआव नों जेब्ला थाबायगोन बुंनाय बाथ्राजोंल' नङा, बिनि बोलोजोंसो। हालेलुया, प्रेज द लर्ड। जोंनो हिलिं फोथायि बेक्तिमोन, हिलिंखौ एगेन्स्ट खालामग्राया जोंनोमोन। जनानि नाजों मन'जानाया काहिनिसो होननानै बुंग्राया जोंनोमोन। बाइबेल कलेजाव थानानै गिदिर गिदिर कमेन्टारि डिक्सनारि फरायनानै बाइबेल कलेजाव एसाइनमेन्ट लिरनानै मा लिरनानै जोंनो एगेन्स्ट खालामग्रामोन। जेब्ला जों प्रेक्टिकेलि नुबाय अब्ला होनबाय बे जोंनि जिसुआ सैथो इसोर। हालेलुया। सानब्रै थैनानै थानाय लाजारासखौ बोखांग्रा इसोर बियो। हालेलुया। जोंनि मिनिस्ट्रियाव जों नुदों 8 बोसोर फाग्ला जानानै थानाया दिनै जोंनि मिनिस्ट्रियाव अर्गानाइजिं कमिटिनि ट्रेजारार जानानै दङ। हालेलुया। 21 बोसोर फाग्ला जानाय सासे बिहारि हामनानै दङ। पेरालाइसिसखौ जोङो मिनिस्ट्रियाव नुदों, लोगो लोगो थाबायलांनायफोरखौ। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै इसोरनि रायजोआ जाहैबाय प्रचार खालामनायजोंल' नङा, बिनि बोलोजोंसो। दिनै साबैसेया बे बोलोखौ नागिरनानै फैदों आं मिन्थिया। नों जुदि नागिराखैब्ला, नों जुदि बे बोलोखौ जुदि बुजियाब्ला नोंनि थाखाय जेबो नङा। नों जुदि मिन्थिगौब्ला हसाखै जोंनि इसोरनि रायजोआव बुंनाय बाथ्राजोंल' सलिया, बिनि बोलोजोंसो सलियो होननानै फोथायोब्ला हसाखै इसोरा जेखौबो मावनो हायो। हालेलुया, प्रेज द लर्ड। जोङो नायनि 1 Corinthians chapter 2 verse 4 and 5। दिनै पला बुंदों आं मानसिखौ बुरखायनो फान्दायनाय बाथ्राजों आङो गोदै गोदै बाथ्राजों खबजायाव लाखिनानै दोना, नाथाय आं जेब्ला नोंसोरनियाव फैनानै प्रचार खालामो आं बिनि होनाय बोलो आरो पावारखौ लानानै, सक्तिखौ लानानैसो आङो नोंसोरनियाव फैयो। हालेलुया। दिनै जोंनि फोथायनाया मानसिनि गियानाव नङा, नाथाय इसोरनि बोलोआवसो जानांगौ। नोंनि रोंनायाव नङा, नोंनि सिनियरिटि जुनियरिटियाव नङा, नाथाय इसोरनि बोलोआवसो जोंनि फोथायनाया कनफिडेन्टआ जानो नांगौ। हालेलुया, প্রেজ দ্য লর্ড। তো আমি এইটোৱে জানিবলৈ লাগে যে আমাৰ বিশ্বাসটো মানুহৰ শক্তিত নিৰ্ভৰ কৰা বিশ্বাস হ'বলৈ নালাগে, মানুহৰ জ্ঞানত চলা বিশ্বাস হ'বলৈ নালাগে, কিন্তু ঈশ্বৰৰ শক্তিত চলা বিশ্বাস হ'বলৈ লাগে। হালেলুয়া। আজি আপুনি ঈশ্বৰৰ শক্তিক যদি বিশ্বাস কৰি পেলাই যদি চলে, তেনেহ'লে আপুনি য'তে থাকক তাতে প্ৰভুৱে আপোনাক ব্যৱহাৰ কৰিব। হালেলুয়া। আমি পাঞ্জাৱ দেশৰ যিটো মিনিষ্ট্ৰি চলি আছে সেইটো লৈ পেলাই বহুত ভাল লাগে। হালেলুয়া। কিন্তু আমি সেইটোৱে বিচাৰোঁ যে আমাৰ অসমতো যাতে অসমৰ বিশ্বাসীবিলাক ঈশ্বৰৰ শক্তিত যাতে নিৰ্ভৰ কৰা বিশ্বাসী হয়, থেওলজিৰ জ্ঞানত নিৰ্ভৰ কৰা নহয়। হালেলুয়া। মই সঁচাকৈ কৈছোঁ,
বাইবেল কলেজত মই 4 বছৰ থাকি সেইবিলাক মই ঈশ্বৰৰ শক্তিটো জানা নাছিল বুজা নাছিল হালেলুয়া আৰু যিমানে বাইবেলৰ ডিগ্ৰী থাকে বেছি সেইবিলাকে বেছি ঈশ্বৰৰ শক্তিক নেগলেক্ট কৰে হালেলুয়া दिनै जेसेबांनो नोंनियाव theology डिग्री theologian बारा जागोन एसेबांनो इसोरनि बोलोखौ नासयग्रा नेगलेक्ट खालामग्रा ओंखारगोन सोंखारिग्रा ओंखारगोन मानोब्ला मानसिनि फोरोंनाय गियाना बिसिनि खराव हाबो नाथाय आत्मानिफ्राय फैनाय गियानजों बिसोरो जुदि फोरोङाब्ला जिउनि मानसि जानो हाया जिउनि मानसि जायाब्ला जिउनि बिषयखौ इसोरनि रायजोखौ मिन्थिनो हाया हालेलुया दिनै बिनिखायनो आं बेखौसो बुंगोन दिनै जोंनि आसामावबो बर'फोरनि गेजेरावबो जोङो मोनसे जागरणखौ दोहौखौ जोङो लाबोनांगौ गासैबो डिनोमिनेशना जाहाथे बे दोहौखौ लानानै जिउ खुङो हालेलुया गासैबो गामियाव एरियायाव जाहाथे मोनसे दोहौआ फैयो जे इसोरनि रायजोनि मानसिफोरा दि हसाखौ इसोरनि बोलोखौ लानानै सोलियो हालेलुया दिनै जोंबो बेखौनो मिथिनांगौ इसोरनि रायजोआव जाहैबाय इसोरनि बोलोजों बिनि हुकुमजों बिनि बोसोनजोंसो सोलियो आरो बिनि बोसोन बायदि हुकुम बायदि आरो बिनि शक्ति बायदि नों जुदि सोलियाब्ला नों जाहैबाय इसोरनि रायजोनि बाहेरावसो दङ जुदिअ नों ख्रिस्टियान धर्मआव दंब्लाबो हालेलुया आरो नों माब्लाबाबो बे इसोरनि बोलोखौ महिमाखौ नुनाय नङा बिनिखायनो जों मिथिनो नांगौ नाम्बार 1 मामोन इसोरनि रायजोआ माजों सोलियो इसोरनि बोलोजोंसो नंगौना नङा हालेलुया दिनै नों जुदि सासे मोजां नागरिकब्ला नों जाहैबाय इसोरनि रायजोआव मा मा बोर दङ बेखौ मोनजोबनायनि नोंहा राइट दङ दा जुदि नोंहा प्रपार डकुमेन्टस थाजोबब्ला सरकार जुदि माबा मोनसे अनुदान होयोब्ला मोननायनि राइट दंना गैया डकुमेन्टसा क्लियार गैयाबा मोनला हालेलुया इसोरनि रायजोआवबो नोंनि डकुमेन्टसा मा बोसोनखौ मानिनांगोन बिनि रुल्स बायदि थाबायथारनांगोन गोथार जिउजों सुफुं जानांगोन हालेलुया अब्लानिया नोङो जिसुनियाव जिखि बिया बियो नोंनो होनो राजि नाथाय जों बियो मानो मोना खारना जाहैबाय जों बिनि बोसोनखौ मानिया जहननि लिरनाय 15 अध्याय 7 पद मा इसोरा ओइ बिखौ बिबा होआ बैखौ बिबा होगोन बिदि होनदों नामा नोंसोरो जेखौनो फोथायनायजों गोथारथियै बिगोन बेखौनो मोनगोन नाथाय जिसुनियाव थानांगोन आरो जिसुनि बोसोना जोंनियाव थानांगोन नों जेखौनो बिया मानो बेखौनो नों मोनगोन जिखि बेमारनि थाखाय नों हिलिं बिया मानो हिलिंखौबो मोनगोन जिसुआ थानांगोन जिसुनि बोसोना थानांगोन हालेलुया 1 नाम्बार पइन्ट बियो 2 नाम्बार पइन्टआव इन द किंडम अफ गड इसोरनि रायजोआव नट बाय माइट नट बाय पावार माने गावनि हानायजों नङा रोंनायजों नङा किन्तु इसोरनि जिउजोंसो जायो हालेलुया जखारायानि लिरनाय चैप्टार 4 verse 6 to 7 बेयाव जेरुबाबेल राजाखौ होनदों ओइ जेरुबाबेल नोंनि हानायजों नङा नोंनि रोंनायजों नङा नाथाय आंनि जिउजोंसो हाजो बायदि समयसायाबो प्लेन जागोन होनदों हालेलुया माने दिनै जोंनि जिबनाव जुदि माबा मोनसे समयसाफोर दङब्ला देरहालांनो हाहां हायाहां जुदि जोंहा मोगा मोगि जानांदोंब्ला जोंनि जिबनाव इसोरनि जिउखौ नांगौ इसोरनि जिउआ जेब्ला जोंनि जानानै खामानि मावगोन गासै हाजो बायदि समयसायाबो प्लेन जालांजोबगोन हालेलुया प्रेज द लर्ड जेरुबाबेल राजाया सानदों आङो राजा जाखाबाय आंनाव पावार दङ सिपाहिफोर दङ आं गासैखौबो मावजोबनो हागोन नाथाय इसोरा बेखौनो बुंदों जाखाराया नाबिनि जुगिदि नोंनि हानायजों नङा नोंनि दंनायजों नङा नोंनि धन सम्पतिजों नङा नाथाय आंनि जिउजोंसो गासैबो समाधान जागोन दिनै जों ख्रिस्टियान जिउ खुंनायाव जों जुदि माबा मोनसे समयसाखौ देरहालांनांगौब्ला जोंनो इसोरनि जिउनि हेफाजाब बा बिनि बोलोखौ नांगौ हालेलुया होमब्लासो गासैबो समान जालांजोबगोन नङाब्ला नों देरहानो हानाय नङा बुजिदोंना बुजियाखै नांगौना नाङा नांगौना नाङा आं फोथायो जोंनि गेजेराव इसोरनि गोथार जिउआ अलरेडि थानो होननानै सुफुंनो होननानै रेडि जानानै दङ सोरबाया जुदि गुरै गोसोजों जुदि नाजावोब्ला बे बेक्तियानो सुफुंजागोन हालेलुया जेरुबाबेल राजाखौ होनदों नोंनि हानायजों नङा नोंनि बोलोजों नङा नोंनि दंनायजों नङा नाथाय आंनि जिउजोंसो जागोन होनदों दिनै जायफोरनाव फैसा एकाउन्टाव दङ नोंनि फैसा थानायखौ लानानै दम खालामनाङा हालेलुया नोंनि गय बारि बागानादि नोंनो बोसोराव लाख 1.5 लाख होगासिनो नोंदि सानफ्रामबो 1000 थाखा खामायनो हागासिनो नोंनि खामायनो हानाय नोंनि बारि बागान नोंनि सम्पतिखौ लानानै दुगा दाजा हालेलुया जों बेखौसो मिथिनांगौ
इसोरखौ जोङो मिन्थिगौ आरो बेखौ सिनायगौ बेयावसो जोङो गौरब खालामनांगौ होननानै जेरिमाया नाबिया बुंदों हालेलुया दिनै सोरबाया जुदि गौरब खालामनोब्ला इसोरखौ लानानैसो गौरब खालामनांगौनो गावनि दंनायखौ गावनि खानदानखौ गावनि रोंनायखौ गावनि सिनियरिटिखौ लानानैबो गौरब दा खालाम हालेलुया प्रेज द लर्ड आं बिनिखायनो खावलायो जायफोरा दिनै एसे एनै थाखा दङ नोंनि थाखायानो सबकुस नङा थाखाजों जोङो बहुतखिनि जोङो खामानि जायो नाथाय थाखायानो सबकुस नङा हालेलुया जोंनि सबकुस गासैबो होननानै बुङोब्ला फोरबु जिसुसो जानांगौ हालेलुया दिनै जुदि नोङो थाखा थाब्लाबो मेडिकेल लाङै लाङै जोबजोबनानै डक्टरा जुदि सारेन्डार खालामोब्ला नों मा खालामगोन हालेलुया दिनै थाखायानो थाबाय बाइक सालायलांनायावनो सौग्रावनानै दुब्ला थैबाय नोंनि दमालाय सानबैसेथो लास्टिं जानो जों संसाराव ओरैबायदि दम मारियो जेनेबा अराय सम गावनो राजा बायदि थागोन बोलोआ थागोन बायददि ओरैबायदि अहंकार गौरब फुटानि डायलग मारियो नाथाय सान नोंनि देहाया हाद्रिसो हालेलुया दैहुआव हाजों दाजानाय दैहुआव जेरैबायदि दैखौ दोनो आरो बे दैहुआव जुदि अन्थाइफोर नाङोब्ला बे दैयादि माब्लादि गलांगोन बिनि खुनु गेरेन्टि गैया जोंनि जिबनखौबो दिनै बाइबेला बे हाजों दाजानाय दैहुफोर बायदि रुजुदों हालेलुया माब्लानि समाव बायलांगोन माब्लानि समाव जोंनि बे आत्मायादि जोंनि हाजों दाजानाय मोदोमनिफ्राय जायखारलांगोन बिनि गेरेन्टिखौ रावबो होनो हाया बिनिखायनो जोङो ओरैबायदि जिउ खुंनांगौ जे जोङो जोंनि आवगायनायाव इसोरखौ सिगाङाव दोननानै बोसोनखौ मानिनानै जेब्ला जिउ खुंगोन बेयावनो नोंहा देरहानाय दङ हालेलुया प्रेज द लर्ड बेयावनो नोंहा समयसानिफ्राय उदांस्रि दङ बोर दङ हालेलुया आरो जोंनि बर'फोरनि बाथ्रा बुङोब्लाथ' मा राजा मानियै जाथि बर' होननानै बुङोब्ला खौसेथि थायि जाथि बर' होननानै बुङोब्ला गावनि राजाखौनो गावनो बुथारनानै लानानै फोजोबस्रांग्रा जाथि बर' होननानै बुङोब्ला गुबुनजों लोगो जागोन थेवब्लाबो गावनि हारिखौ खैफोदाव गोलैदोंब्ला नायफिनै जाथि ओरैबायदि अहंकार जाथि अबावबा थांगोन मालिकखौनो माबा मोनसे बुंबाथाय बुनानै फैगोन बाथोलै नोंनि फैसाया होननानै हालेलुया नंगौना नङा पकेटाव 10 थाखाल' दङ लाख थाखानि डायलग मारिनानै बुलायलायनो ओंखारो साइकेल गंसेखौ बायनो हाया नोंनि बायदि बाइकखौ 10टा बायगोन होननानै नांलायलायनानै ओरैबायदि अहंकार गुरै जानो रोङा नाथाय आं खावलायो दिनै बे हानजाया बे दोलोआ बिदि अहंकारनिफ्राय उदांस्रि जाबाय होननानै हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बे हानजाया बोराव सोलायसिगोन होननानै आं फोथायो मानो होनब्ला जोंहा जाथि गथ' हिसाबै इसोरनिफ्राय साव नांनानै दङ जेब्ला जोंनि गोदो राजा महाराजाया रायजो खुंदोंमोन बे समाव मिशनारिफोरा फैब्लाथाय बै लन्थं जातिफोरनियाव थां जोंहा धर्म दंखायो होननानै हिन्दु धोरोमखौ ब्राह्मणफोरखौ नाजावनानै लानानै जोंनि जातिया साव नांनानै दङ दिनै बर'फोरा लार्जेस्ट ट्राइबेल ट्राइब इन नर्थ इस्टआव बयनिख्रुइबो मेजरिटिसिन ट्राइबेल जाति नाथाय दिनै बर'आनो रायजो गैया दिनै जाय मानसिफोरखौ दिनै लंथं जाति होननानै बुङोमोन नागाफोराबो नागालेण्ड दंबावोसो खारना जाबाय दिनै जिसुखौ नाजावनायनि थाखाय मेघालया बायदि गार' हिल्स बा खासि बिसोरो मोनथाम फिसा फिसा जातिजों मिलायनानै बर'नि समान पपुलेसन गैया बिसोरनो दिनै एक्सट्रा स्टेट मोनदों नाथाय बर'आ ट्राइबेलफोरनि बिथोराव लार्जेस्ट माने बयनिख्रुइबो गोबांसिन पपुलेसन दङ खिन्थु पावारानो गैया ओरैनो अट'नमास सालायगासिनो फुथुलाफोर बायदि खारना जाहैबाय जिसुखौ नाजावैनि सावा दाबो नांनानै दङ हालेलुया आं फोथायो बे फिसा फिसा दोलोफोरनि जुगिदिनो दिनै जोंनि बर' जातिया सावनिफ्राय गनायनि सम फैबाय होननानै हालेलुया प्रेज द लर्ड आं बेयाव जाति भेद खालामनो फैयाखै नाथाय बेखौसो मिन्थिनांगौ दिनै आंखौ मानो बर' खालामनानै जोनोम होदों हालेलुया जोंनि मिनिस्ट्रियावनो सब मिक्स थेवब्लाबो आं बेखौनो बुंनो हास्थायो दिनै जोंखौ मानो बर' जाति जोनोम होदों जोंहा सोलायनायनि सम जाबाय हालेलुया जोंहा सिरि मोननायनि सम जाबाय हालेलुया बेनिखायनो जोंनि बोलोजों जों देरहानो हाया इसोरनि जिउजोंसो नाथाय दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों राजा बायदिखौनो दिनै नाबिया बुंदों
नोंनि पावारजों नोंनि सक्तिजों जाया इसोरनि जिउजोंसो गासैबो समान जाजोबगोन हालेलुया दिनै जोंनि जिबनाव जिखि समस्या फैया मानो जेसेबांनोखि नों उथ्रिसारनो हास्थाया मानो नों जुदि गावनि रोंनायाव गावनि हानायाव गावनि बाइबेल सानडे स्कुलाव सोलोंनानै गावनि बहुत बोसोर सिनियर मिनिस्ट्रि मावनायखौ लानानै गौरब खालामोब्ला नों जेबो जानाय नङा लास्टआव लाथिख'सो जागोन नोङो हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो फै इसोरनि रायजोआ बिनि बोलोजों सोलियो 3 नाम्बाराव इसोरनि रायजोआ जाहैबाय फोथायनायजोंसो सोलियो हालेलुया बुजिदोंना बुजियाखै जोङो नायनि मार्कुसनि चैप्टार 9 verse 23 जिसुआ बुंदों इफ यू कैन बिलीव all things are possible to him who believes जिसुआ बुंदों जायहा फोथायो बिनि थाखाय गासैबो सम्भबनो गासैखौबो जिसुआ नोंनि थाखाय मावनानै होनो हायो दिनै नों जुदि फोथायोब्ला नोंनि थाखाय जिसुआ गासैखौबो मावनानै होनो हायो हालेलुया दा नाययाव माबायदि फोथायो आं मिन्थिया जोंनि फोथायनाया एसे फाग्ला मोनसे प्रग्रामाव थांनांगौ फैसा गैया गिदिंगासिनो एकाउन्टाव नायबाय बिनि सिगां फुङाव फैसा गैया थांनोसै होनबाय फैबाय टिकेट दानाखिसै फैबाय होमबा जेलाव थांनोसै जेलाव थाग्राफोरखौबो प्रसार खालामसै होननानै जेब्ला फैयो राङापारासिम दानियाथ' आरो बेलेग ट्रेनखौ नेनांगौ टिकेट दाननांगौ 2 घन्टासो नेनांगौ मुरकुं सेलेकनिफ्राय ट्रेन फैनायखौ नेनोब्ला होमबा मा खालामबाय थौलाय खेबसे थांनो होननानै थांनानै नायहैबा माथो 6-7 हाजारसो फैसा दङ एटिएमआव हालेलुया फुङावसो नायदों गैया फैनानै दसे उनाव नुबाय 6-7 हाजारसो दङ जोंनि मिनिस्ट्रिनि ट्रिप आरो साक्सेसफुली जालांबाय हालेलुया दिनै जों इसोरनि हाबाखौ माबायदि मावो होनोब्ला जों जाहैबाय फाग्ला बायदि मावो ओरैबायदि फोथायखायो माने इसोरा दिनै नानि खुगानिफ्राय जुदि थाखा दिरुननानै गावनि सेलाफोरनो जुदि बियो टेक्स होनो हायोब्ला सोरगोनिफ्राय बियो जुदि लाख मानसिफोरखौ बियो 40 बोसोर जुदि फिसिनो हायोब्ला जुथा जरासे गाननायानो जुदि 40 बोसोर जामनो रोङाखैब्ला गांसे ड्रेसानो जुदि 40 बोसोर कालार खारनो रोङाखैब्ला दख'नो रोङाखैब्ला बे इसोरा दिनै मानो मावनो हाया बिलाय हालेलुया दिनै जोङो जाय इसोरखौ खुलुमो बे इसोरा जाहैबाय दंफाङाव सिथाबनानै दोनजाग्रा इसोर नङा बियो बे इसोरा जाहैबाय बिश्व ब्रह्माण्डखौ बियो गावनि मुथियाव लानानै सलायग्रा इसोर बियो आरो बे गोथां इसोरा दिनै नोंनि बिनाय आरो आंनि बिनायखौबो खोनासंनानै उत्तर होग्रा इसोर बियो हालेलुया आं मैया एसे बुंदोंमोन जोंनि गिर्जाखौ थांखांबाय ने हाबहैखांबाय बोसोरसेबो नाङाखै रावनावबो एप्लिकेसन लिरनानै सहाय बियाखै फोरबुआ गावनि सम बायदिनो 8-10 लाखनि गिर्जा हाबबोखाबाय दाना बेसे गिदिर गिर्जाया हालेलुया प्रेज द लर्ड जेब्ला नों फोरबुनियाव फोथायनानै जिउ खुङो फोरबुआ जाहैबाय जेनिफ्रायब्लाबो नोंनो लामा खेवनानै होनो हाग्रा इसोर बियो जेखौबो नोंनि थाखाय मावनो हाग्रा इसोर बियो नाथाय नों फोथायनो हानांगोन नों फोथायनो हायाब्ला जिसुजों थाफानानैनो जिसुनि सेलाफोरा जेरैबायदि मिर्गि बेमार मिर्गिनि आत्माखौ होखारनो हायाखै बिदिनो नोंबो जागोन जेब्ला जोङो नायगोन माथाइनि लिरनाय चैप्टार 17 verse 20 and 21 नों जुदि फोथायोब्ला आरज आरो उदै बासिनायबो थानांगोन हालेलुया खुगायाव जों बेमारि जानायफोरखौ सोङो आरोना नों फोथायना फोथायनोब्ला फोथायखायो फास्टिं थानांगौ होनबा फास्टिं खोमोन गसंलायो आयौ माबायदि फास्टिं थागोन बेलाय गुड फ्राइडेआव बोथिसेनि जेन थेन थानायखौनो सा लोंखुमालायनानै फास्टिं थायो हालेलुया जोंहा बे एसिस्टेन्ट पास्टर मिनिस्ट्रियाव होनबाय आङो फास्टिं थालै नोङो आंनि स्टाइलजों फल' खालामनाङा नोंनिया नोंनि आंनि बायदि नोङो जिउ खुंनो नाजानाङा होनबाय फास्टिंखौलाय आङो फुङावनो थाखायो आंनि फास्टिंखौ रावबो हमस्लाबनो हाया होनो माने नास्ता जानायनि सिगां थिग आरज खालामनायखौनो फास्टिं होनो था होनबाबो मानिया इसोरा थानो जेब्ला होगोन अब्ला नोङो पस्तायगोन बिनिखायनो थाखा दानो होनबा मानिया आं फास्टिंखौ थाखायो होनो माबायदि फास्टिं होनबा फुङावनो सिखारनानै थिग आरज खालामबाय उनावहाय नास्ता जाबाय माने बिनि फास्टिंनो उनाव सानसेखालि मा जाबाय उदै सानाया बारा जाबाय अन्थाइ जाबाय मेडिकेलाव थांबाय 7 दिन ओंखाम जायालासिनो थाबाय आं थांनानै होनबाय दा नोङो उदैखौ अपारेसन खालामनो ना इसोरनि सोखा जानायखौ नांगौ होनबाय गाबगु खुगु जानानै उदैखौलाय बोरै हाजानो एफा गिदिर गिदिर महिमाखौनो नुबाय आं आरो बाइबेलखौ प्रसार खालामनानै उदै हाखावबा सेस आं फालुफुङाव थानो हाला होनबाय अब्ला होनबाय गाबगु खुगु आरज खालामबाय दा हिलिं जाबाय आरो
ओमफ्राय आं बुंबाय नाय मोजां समाव जोङो नोंखौ होनदोंमोन फोथायो होननानैल' बुङो नाथाय उदै बासिनाय आरो आर'ज थानो हाया नाथाय नोङो दा जाया लोङा 7 दिन थानाया माबायदि मोनखो हालेलुया बिनिखायनो आं दिनै बे पेन्डेल सिङाव थानाय साफ्रोमखौबो थुलुंगा होयो गावखौ दुगा खालामनानै अहंकार खालामनानै लाब गैया गाज्रि बोथोर सौफैनि सिगाङावनो गावखौ गुरै नम्रयै नोङो इसोरनियाव गथायखा उदै बासिनाय आरो आर'ज इसोरनि बोसोनजों फोथायनायजों आवगाय होमबानिया गाज्रि बोथोरा सौफैबा मिनि नों बारलांनो हागोन हालेलुया फोथायना फोथाया गासिबो फोथायखायो समयसा जाब्लासो नुजायो ओमफ्राय लकडाउननि समाव साबैसेया लाल साहा लोंदों हा आखाय दिखां लाजिनाङा आयु गासिबो लोंजोबथारदों नाय लकडाउननि बाथ्राखौ आं बुंनि कर'नानि बाथ्राखौ जेब्ला एक्चुअली गोथौयै इसोरजों जेब्ला नांथाबो आङो अब्ला जोंनि मिनिस्ट्रिनि मण्डलिनि मानसिफोरखौ आं बेखौनो वार्निं होखादों बे जाहैबाय फेक सिजोनाव बोथोराव फैनाय मोनसे बेमारानोखा बियो बोसोरे फैखायो बिदिसो बियो गोदान मोनसे बेमार नङा गिनांगौ गैया भेक्सिनबो लानांगौ गैया लाल साहाबो लोंनांगौ गैया दसेनो बङाइगावनि सोरबा नुदों होनदों भिजन नुदों दर्शन नुदों एकदम फनजों फन अल आसाम बर'फोरा एकदमबारे लाल साहा लोंग्लुंजोब्बाय सान ओंखारिनि सिगाङाव नङाबा बेखौनो नागालेण्डआव अरुणाचलाव जोंनि जायगायाव पिका साहा होननानै लोंबायानो थाखायो मा बेलाय सान ओंखारिनि सिगाङाव बे साफातालाय माबोरै पावारफुल जाखो बेलाय हालेलुया एकदम जाय जेरै हागौ किल्टिं काल्टां होनलायनाय सिखारदों आरो फोजादों आरो लोंदों सोरबा सिखाराखै गावनि खानदानफोरखौ फन हरथाबलायनानै एकदमबारे लोंदों लास्टआव दा निउसआ फैबाय जायहा कर'नानि भेक्सिन लादों बिसोरो गोबां रोखोमनि बेमार बे खहासो खालामो होननानै दा निउसआ डक्टरा प्रुभ होबाय मा जाखो दा बे समा जाहैबाय आन्दाय होग्रा दा जों बायदि इसोरनि हाबा मावनायखौ रावनिबो अयनाय खालामा रावनिबो नस्थ' खालामा इसोरनि सैथो बाथ्राखौ बुंब्ला जोंखौ होनगोन नोंखाय नाबिया बिसोरनो आर'ज खालामनाङा बिसोरनि इउटिउबखौ नायनाङा होननानै जेब्ला नोंखाय नाबिया थगायबाय सेस पास्टरनिफ्राय लाना रेभारेन्डनिफ्राय लाना लांख्रांजोब्बाय सिनायाखिसैनो सैताना माबायदि आन्दायहोखो बे समाव जुदि जिसु फैयोमोनब्ला जोंनि बर' ख्रिस्टियानफोरा थालांजोबगौमोन सानै साथामाल' सोरगोआव थांगौमोन मानो होनबा बेयावदि जोङो इसोरखौ फोथायनायखौ नुजायाखै इसोरजों सोरजिजानाय साफातखौसो फोथायनायखौ नुजाबाय होमबा बै सिजौ दंफांखौ खुलुमनाय आरो साफातखौ लोंनाय एखे बराबर पाप हालेलुया सोरजिगिरिखौ नागारनानै सोरजिजानायखौ बोलो गोरा खालामनायानो बेखौनो इसोर खालामनाय जादों नों गुबुनखौ जोंनो नोंसिनि दंफाङाव जेबो गैया होननानै नोंनि साफातावबो जेबो गैया बे समाव जुदि जिसु फैयोमोनब्ला नों थालांगौमोन थैजानो गिनानै साफात लोंग्राफोर हालेलुया आरो बे थांलायबाय माबा जिसुनि खानाय दोंनो दारिनो बाइबेलाव थाहैलायनो सोरगोनिफ्राय दारि हरोलायनो नागिरनानै दैयाव सोमनानै लोंलायबाय होद नों सामफ्रामबो बे बाइबेलखौ फरायो गावनिनो दारि गावनिनो खानाय गुजुबनानै थायो बेखौनो नागिरनानै जाय जेरै हागौ सोमनानै लोंबाय बे समावबो जिसु फैयोमोनब्ला थालांजोबगौमोन जोंनि बर'फोरा साइड बर'फोरखौ अननानैसो जिसुआ फैथ'वाखै खोमा फोथायनाया दासिमबो लरग' थरग' हालेलुया दिनै जोंनि बर'फोरावनो एकदमबारे जाथावि खामानिफोरा जायो सानसेखालि फेसबुकखौ नायगासिनो बिहामजो बिखुनजो नांलायदों बबे जायगानि मिन्थिया गोथार जिउनि मुङाव नोंनि उदैया सेव जालायो गोथार जिउनि नामखौ लानानै जानला मानला नांलायग्रा बर'आवसो जोबथारदोंलै सानबाय आङो ओंखायनोथ' दासिमबो सोलायमाराखैलै बर'फोरा होननानै हालेलुया दिनै फोथायो होननानै बुङो आरो जों बायदि गोबां मानसिफोरा दिनै ओंखारबोयो बेखौनो नोंखाय नाबि होननानै सोरबा बिएलसि एनएलसि बापटिस्ट केथलिकफोरा होनो बिसोरनिखौ दा खोनासं होननानै लास्टआव गावसोरनिखौ खोनासंबाय गावसोरबो साफातखौसो खुलुमबाय माथो जाखो बेलाय हालेलुया बेनिखायनो जोंनि बे समा जाहैबाय सिरि मोननायनि सम नों बेसे रोंगौ बेखौ लानानै गौरब दा खालाम बेसेबां थाखा दङ बेखौ लानानैबो दा गौरब खालाम बेसेबां नोङो फुराना सिनियर नोङो इसोरजों थाबायबोनाय इसोरनि मिनिस्ट्रि मावनाय बेखौ लानानैबो गौरब दा खालाम हालेलुया इसोरनि रायजोआव इसोरनि बोलोजोंसो सलियो
इसोरनि गोथार जिउजोंसो सलियो इसोरनि रायजोआ आरो फोथायनायजोंसो इसोरनि रायजोआ सलियो फोथायनाय गैयाब्ला गाबोन दाउ गोसोम नागिरनानै जाबानो हामोलै खायसेयाथ' होनो बेमार जाबाय थायो सैमा बेदर जाहोदोलै होनबानो हामसिगोननो सिं सानाय सियाल बेदर जाबानो हामसिगोननो आरे सियाल बेदरा बोलो गोरासिन जाखो ना जिसुआ बोलो गोरासिन जाखो हा इसोरा बोलो गोरासिन ना सियाला बोलो गोरासिन हालेलुया दिनै इसोरा होननानै एकदमबारे होख्राव होख्राव गाबोन आरो माबा मोनसे लोंनांगौ होनबा आथुरनो सिगां लोंनाङा हले खाथिनिखौ बुङै लोगो गोरोन्थि जाफ्रांबाय सापातखौनो इसोर खालामफ्रांबाय थैजानो गिनानै सापात लोंनाया इसोर खालामनाय जादोंना जायाखै दंफांखौ खुलुमनाय जादोंना जायाखै बे समाव जिसु फैयोमोनब्लाथ' थालांबायमोन दै आं सिदा खोथाखौसो बुङो बिनिखायनो फै नोंखाय फोरोंग्राया नोंखाय नाबिया माबायदि आन्दाय होगोन जों आन्दासानो मोना जेब्ला आन्दाय होयो हालेलुया प्रेज द लर्ड आरो जों दासिमबो नोंखाय नाबिया माखौ बुङो बेखौनो जोङो सिनायनो रोङा जुदि समा थायोमोनब्ला आं बेखौ फोरोंगौमोन नाथाय टपिकनि होनाय बायदिसो आं खारगोन आं बिनि बाहेरायाव खारा हालेलुया प्रेज द लर्ड दिनै आं बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि फोथायनाया मानसिनि बोलोआव जानो नाङा हालेलुया प्रेज द लर्ड